बाय निउस चेनेलनिसिम दिनै बेहाय गलाय सेन्टाराव जों मोनसे खौरां मेल लादों। बे थांखिया बेनो फैगौ 22 सेप्टेम्बर 2025 बे अक्ट'आव बिटिसि आव इलेक्शन जागोन, बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थिनि थाखाय जोङो केम्पेइन खालामफैदों आरो जोंनि ग्राउन्ड रिपर्ट जाखिनि मोनदों जोङो स्पेसियेलि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव गिदिंनानै जाखिनि मोनदों बेखौ जोङो बुंफोरनो सानदों। आरो जोङो स्पेसियेलि हाग्रामा महिलारि बिथां आगुनि बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांनि सापर्टआव जोङो गिदिंदों आरो जोङो ग्राउन्ड रिपर्ट मथे फ्राय मोनफ्रोमबो समस्तियाव जे धनसिरि आरो जों रौता लोगोसे दिनै हरिसिङा बे समस्तियाव जोङो गिदिंदों आरो मिटिं खालामदों रायजो राजाफोरजों। जों ग्राउन्ड रिपर्ट मथे जोङो 60 to 70% बिपिएफ दोलो हाग्रामाखौ सापर्ट खालामनानै रायजो राजाफ्रा भट होगोन। ओंथिया बेनो जे प्रमद बर'नि जा बोसोरबा सरकार, बे सरकाराव जाखिनि एक्टिभिटिस जानांगौमोन, जाखिनि खामानि मावनांगौमोन बे जाफुङाखै। प्रमद बर'आ मोनसे एकर्ड लाबोदोंमोन 2020नि 27 जानुवारियाव। जा एकर्ड लाबोदोंमोन बर'फोरनि मोनसे थामथि सान्थि सुक्ति, बे सुक्ति मथे बिथाङा बिटिसिनि जा माने माखासे दफा, बे दफाखौ मावफुंनो थाखाय जा एकर्डआव दंमोन बेखौ मावफुंनो हायाखै। गिबियानो जाहैबाय मा, जा एकर्ड बादियैब्ला बिटिसिखौ 40थानिफ्राय 40निफ्राय 60 कनस्टिटिउन्सि बारायनाय खोथामोन, बेखौ बारायनो हायाखै। बे मोनसे खोथा। आरो लोगोसे नाम्बार 2 जाहैबाय बर' सान्थि सुक्ति, बे सान्थि सुक्तिखौ बिथाङा मोनसे आयेनाव लाबोनांगौमोन जे जा बिटिआर एकर्ड होनबाय थादों, बे बिटिआर एकर्ड बा बिटिआर एकर्डै दा अफिसियेलि बिथांमोना लिरनो हाया। मानोना होनबा बेखौ बिटिआर एकर्ड हिसाबै लाबोनोब्ला बिथांमोना जुदि नमेनक्लेचारखौ इस्टाब्लिश खालामनोब्ला मोनसे एकर्डनि बा मोनसे आयेननि गेजेरजों लाबोनांगौ। बेनो जाहैबाय बे सुक्तिखौ लकसभा राज्यसभा बेहाय बिल लाबोनांगौ, बिलाव बिथाङा एप्रुभ खालामनांगौ, बेनिफ्राय राष्ट्रपतिनिफ्राय सिगनेचार एसाइनमेन्ट लानानै बे एकर्डखौ पास खालामोबा, बे बिलखौ पास खालामब्लासो बे मोनसे आयेनाव जायो, होमबासो जोङो बिटिआर हिसाबै लिरनो हायो। बेखौ खालामनो हायाखै। 6 दाननि बा 6 मासनि गेजेराव बिथाङा बे एकर्डखौ दाफुंनाय खोथामोन, बेखौ खालामनो हायाखै। लोगोसे जा बिटिसिआव सोसननो थाखाय जाखिनि गामि सनितपुर आरो बिश्वनाथ गामि, बे गामिफोरखौ माखासे बर' थाग्रा जायफोर बर' ओनसोलारि गामि, बे गामिफोरखौ दासिमबो सुफुंजोबनो हायाखै। बर' गामि माखासे हाबबाय, बर' गामि हाबाखै। सोरगिदिं बेंखननानै थाजानाय बर' गामिखौ गोजान गोजाननिफ्राय लाबाय, खिन्थु गेजेरनिखौ हाबाखै। बे रोखोम माखासे कन्डिसनखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो बेखौ नोजोर होनानैबो रायजो राजाफ्रा एसे गिखांनाय फैदों। दा बे आरो मोनसे पलिटिक्स खालामदों। गोसो मथेब्ला बिथाङा खालामनो हागौमोन, बेखौ गोसो सुफुंनो थाखाय बिथाङा गोसो जायाखै, बेनिखाय हायाखै। आरो लोगोसे बेखौ बे इसुफोरखौ फोथांनो थाखाय बिथाङा लाखिदों, जाहाथे पलिटिक्स खालामबाय थानो हायो। बे ओनसोलाव फैनानै बर' रायजो राजाफोरनिफ्राय फैगौ बिसायख'थिफ्राव नैबे बिटिसि इलेक्सनानो जा, एसेम्बलि इलेक्सनानो जा, बेनिफ्राय एमपि इलेक्सनानो जा, बिथांमोना बे रेफारेन्सखौ लानानै बा बे जेंना जेथोखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव भट बिनो हायो लामा दोनदों। बेनिखायनो जों सुस्रांनायखौ नुवाखै। बेजों लोगोसे जों नुनो मोनदों जाखिनि एकर्ड दफा दफा हिसाबै जाखिनि मावनांगौमोन बेखौ जों फुल प्रेजेन्ट मावनायखौ नुवाखै। दा बेफोरनि गोबां जेंना जेथो दं। बेजों लोगोसे जों नुनो मोनदों हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव जाखिनि मावदों, गोबां मावदों। दिनै प्रमद बर'आ बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै, खिन्थु हाग्रामा महिलारिया बे मावनाय नैबे बोसोरबा जा सरकार, बिटिसिनि जा सरकार, बिटिसिनि सरकारा हाग्रामा महिलारि दानाय लुनाय बिटिसि सेक्रेटारियेटआवनो बिथाङा जिरायनानै अफिस खालामो। बेजों लोगोसे मोनब्रै जिल्ला दाफुंदों। क'क्राझार जिल्ला जाबाय, चिरां जाबाय, बाक्सा उदालगुरि जाबाय। बे रोखोमै साब डिभिजन जाबाय। बेनिफ्राय गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावदों।
मेडिकल कलेज लुदों CIT लुदों लामा जाजोबदों आन्दोलननि पेरियडआव मोनसेबो समाव माने दालां हिसाबै गैयामोन दंफांनि दालां दंमोन बेफोरो बायजोबनायमोन थेर बेथेरमोन जेरै जों नुनो मोनदों गासिबो RCC ब्रिज आरो RCC कालभार्ट दा बे बेलायाव जों स्पष्ट बुंनो हायो हाग्रामा महिलारिया गोबां मावदोंमोन आरो दिनै जों नुनो मोनदों प्रमद बर'आ जाखिनि मावदों खोथाल' होदों बाथ्राखौ बारा बुंदों खिन्थु खामानिखौ मावाखै हाग्रामा महिलारिया खम बुङो खामानिखौ बारा मावो दा बेनिखायनो जों आसा खालामदों जे नैबे फैगौ बिसायथि खोथियाव हाग्रामा महिलारिया देरहागोन देरहानानै सरकार दानाया 100% सैथोता दङ आरो बेनिखायनो जोङो बिथांनि जा खामानि मावनायजों गेजेरजों जोंनि ओनसोलारि माखासे नैबे सनाय रुपाई ओनसोलाव बा सनितपुर जिल्लायाव गोबां जेंना जेथो दं हानि फरेस्ट डिविलार्सनि माने आन्दाराव 2006 नि जा आयेननि गेजेरजों हा मोननांगौमोन मोनफुंजोबाखै दा बेफोरखौबो मावनांगौ दं आंनि गेजेराव आं जेला बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चेयारमेनमोन आसाम सरकारा बिबान जेला होयो दायित्व जेला होयो आं खामानि मावदोंमोन खामानि मावनायनि गेजेराव दिनै सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा बे फरेस्ट डिविलार्स राइटनि गेजेरजों हाखौ मोनदों होननानै आं बुंनो हायो बेखौ रायजो राजाफ्रा स्पष्ट नाथाय बिनि अनगायै गोबां खामानि दं गोबां खामानिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना हानि फोरमान बिलाइखौ मोनबाय बेनि पार्मानेन्सि दा रेभिनिउ मोननो थाखाय जों नांनांगोन आरो रायजोफ्रा सरकार लाबोनायाव हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामनांगोन हाग्रामा महिलारिया जुदि सरकार जायोबा निश्चित भावे जोङो बे ओनसोलनि हानि जेंना जेथोखौ माखासे डेभेलपमेन्टनि सोलोंथाइनि ओनसोलारि डेभेलपमेन्टनि गोबां जेंना जेथोखौ बिथाङा सुफुंनो हागोन जोङो आसा दं आरो जों आसा खालामदों रायजो राजाफ्रा बेनिखायनो दिनै जोङो गोदान जिल्ला हाबफुंनाय BTC आव दाजाबनाय सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा बेनिखायनो बे नोजोरखौ नुहुरनानै 60 निफ्राय 70% नांगोलावनो बा BPF दोलोखौ सापर्ट खालामगोन बे सैथोता दङ जेहेतु नोंथांखौ सनाय रुपाई एरिया सनाय रुपाई वाइल्ड लाइफ सेंचुरी होननानै आं मिथिगौ जोंनि दैदेनगिरि नीलेन बसुमतारी आरो गोबां माने लम्बार बसुमतारी बिथांमोनजों जोङो सिगांनिफ्रायनो 2008 निफ्राय 9 निफ्रायनो खामानिखौ मावबोदों दा फैयै फैयै थांनाय सरकारनि दिनाव 2021 आव जेला बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आंखौ चेयारमेन दायित्व होयो आरो दायित्वजों लोगोसे आसाम सरकारा बे आसामनि ट्राइबेल माहारिफोरनि बा फरेस्ट डिविलार्स एक्ट 2006 एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जिल्ला जिल्ला एवारनेस प्रग्राम खालामनानै हाखौ मोनफुंनायनि राहाखौ खालामनांगौ होननाय बिथोनाव आं मावदों दिनै नुबाय जे सनितपुर जिल्लायाव गोबां जेंना जेथो दंमोन बे जेंना जेथोआनो जाहैबाय मा हाखौ माने बिथांमोना फरेस्ट डिविलार्स लाया माने सनाय रुपाई एरियाखौ बे मोनसे वाइल्ड लाइफ सेंचुरी बिथांमोना मोनथाय गैया होननानैबो बुंदोंमोन नाथाय बाहाय बे आयेन मथे स्पष्ट क्लियार मोनसे दङ जे फरेस्ट एरियायाव जेराव मोनथाय दं बिथांमोनाथ' मोनगोनानो 2005 सननि 13 डिसेम्बराव जायफोर ट्राइबेल माहारिया अल ओभार इन्डिया बे ओनसोलाव ट्राइबेल माहारिया हाखौ मोनगोन बे मोनसे राइट्स दं बे मोनसे अधिकार होनाय दं बेजों लोगोसे वाइल्ड लाइफ सेंचुरीयाव जायफोर ट्राइबेल माहारिया 2005 सननि 13 डिसेम्बरनि सिगाङाव बै ओनसोलाव रायजो राजा जादों बिथांमोनहाबो हाखौ मोननायनि राइट्स दं अधिकार दं बे मोनथाया ओरैबायदि बै ओनसोलाव जिब जुनारखौ फोथांना लाखिनाय बिफां लाइफांखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे बै फरेस्ट एक्टनि गेजेरजों हाखौ मोनगोन आरो वाइल्ड लाइफ सेंचुरीयावबो बिथांमोना हाखौ मोनगोन बिदि मोनसे अधिकार दं दाहाय दासिमबो बे संबिजित बा भारतनि संबिजितनि गन्दियाव बे आयेनखौ दादों आरो दिनै बे इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय बेखौ नाजागासिनो दङ आरो जों मिथिगौ जे वाइल्ड लाइफ सेंचुरीखौ सनितपुर जिल्लानि सनाय रुपाई
वाइल्ड लाइफ सेंचुरीखौ 2008 आव डिक्लेयार खालामदों गभर्नमेन्टआ डिक्लेयार घोषणा खालामदों नाथाय फरेस्ट डुवेलार एक्टखौ 2005 आवनो डिक्लेयार खालामदों 2006 आव खालामदों किन्तु इमप्लिमेन्ट्सखौ 2005 सननि 13 डिसेम्बरनि सिगां जायफोर ट्राइबेल माहारिया दङ बिथांमोना राइट्स दं बेनिखायनो बाहायबो जोंहा आयेनाव जोंहा रोखा दं जे बिथांमोना आयेनखौ सनाय रुपायखौ वाइल्ड लाइफ सेंचुरी घोषणा खालाम 2008 आव किन्तु हा मोननायनि अधिकारखौ रोखायै दाखानानै दं 2005 आव बे बेलायावबो जोंहा मोनथाय मोननायनि जोंहा राइट्स दं आरो बे बेलायाव जुदि बिथांमोना गभर्नमेन्टआ जुदि होआ जोङो आयेननि गेजेरजोंबो जोङो मोननायनि जोंहा मोनथाय दं जुजिनानैबो मोननायनि मोनथाय दं आं नुवाखै आंबो सासे बे बिटिए एकर्डनि सासे सोद्रोमा हिसाबै दंमोन बिटिआर एकर्डआ जादों एबसु एनडिपिनि मोनब्रै गुट आरो यूनाइटेड बर' पिपल्स फेडारेशन अर्गेनाइजेशन यूनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन बे समाव आङो भाइस प्रेसिडेन्टमोन तो जा एकर्ड बे एकर्डखौ जाबायदि दङ क्ल'जआव आं नुवाखै दासिमबो नुवाखै आरो जानायखौथ' जों सैथोथाखौ नुदों नुखायाखै थारमाने गैखाया दा बहाय हाजार बुंदों माखासे पलिटिशियानफ्रा बुंनो हागौ गावनि राजनितिक मुलाम्फा आदाय खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुंगोन बे सैथोथा नोंथांमोना नुनो मोनदों दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिटिआर एकर्ड होनबाय थादोंमोन बिटिआरनि इलेक्शन जानांगौमोन मानो बिटिसि इलेक्शन जाखो नाम्बार 1 फेलार दिनै 6 मासनि गेजेराव सनितपुर बिश्वनाथ बर' रायजो राजाफोरनि गामिखौ सोसननांगौमोन 6 मास नङा 5 बोसोर अभार जाबाय मानो हायाखै आरो गोबां जेंना जेथोफोर दं बेखौ बुंनानै फोजोबनो हाया बेनिखायनो मेन थांखिखौनो बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो गोसो गैया बिथांमोना गोसो थाब्लाबो मावफुंनो हायाखै गोसो थाब्लाबो बिथांमोना रायलायनायनि गेजेरजों बेखौ मावनायनि गोसो गैया जों मिथिनायाव बे क्लियार दा आं बेनिखायनो बुंनो सानदों दा बिटिआर थांनाय 2020 नि 27 जानुवारिनि जा एकर्ड बे बर'फोरनि पिस एकर्ड आरो थांनाय बिटिसि एकर्ड आकाश पाताल बाय डिफारेन्स दं बिटिसि एकर्डआ जाहैबाय मोनसे 6 शिड्यूल प्रोविजनजों दानाय भारतनि संबिजिताव मोनसे गनायजाथाव मोनसे एकर्ड बियो भारतनि संबिजिताव भारतआव जेरावबो बिदि एकर्ड माबा गैया माने सिस्टेम गैया बा मोनसे काउन्सिल गैया बिटिसि बायदि आसामाव दङ कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल डिमा हासाव दा 6 शिड्यूल प्रोविजना ओरैबायदि मोनसे शक्तिशाली प्रोविजन जे बे प्रोविजना एसटी एरिया आरो हिल्स एरियायावसो बे प्रযোज्य जायो नाथाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव प्लेन्स एरियायावनो भारतनि माखासे दैदेनगिरिखौ माबा कनभिन्स खालामनानै 6 शिड्यूलाव प्लेन्स एरियाखौ मोनसे 6 शिड्यूलाव प्रोविजनाव लाबोदों 6 शिड्यूल प्रोविजनजों बिटिसि दादों बे मोनसे जोबोद बाख्नायथाव आरो दा जा बिटिआर एकर्ड मथे जाखिनि खामानि मावनांगोन बे अस्थायी टेम्परारि बे जाहैबाय आयेनाव परिणत जायाखै आयेनाव गोलैयैखायनो आयेनजों दाजायैखायनो सरकारा मावफुंनोबो हायो मावफुङाबाबो जानो हायो बेनिखायनो आयेनाव जायैखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा एकर्ड सिगनेटारिफोरा बिथांमोना गोसो होनानै बा दाथिनानै बुंनो हाया नोंथाङा बेखौ माव बे मोनसे फाराग दं बेनिखायनो आकाश पाताला बे दा 6 शिड्यूलखौ लाखिनोबा जों सिगां दाजाखानाय 6 शिड्यूल प्रोविजन मोर पावारफुल बेखौ दाफुंनोबा जोङो रायजो राजाफ्रा जों मिथिगौ 16टा डिपार्टमेन्टखौ कनभार्ट खालामदों स्टेट गभर्नमेन्टआ बे प्रमद बर'नि दैदेननायाव बिथाङा मा बबे राहाजों बेखौ कनभार्ट खालामखौ मिथि रोङा दा बेफोरखौ जोङो बासायना लाखिनोबा आवगायनि 6 शिड्यूल प्रोविजनखौ होबथानोबा जोङो एकर्ड सिगनेटरिस जाय सिगांनि एकर्ड सिगनेटरिस लोगोसे बिटिसिनि चिफ आगुनि हाग्रामा महिलारि बिथांखौनो जोङो सापर्ट खालामनांगोन आरो बिथांनि सरकारखौ लाबोयोबासो जोंनि आगोलनि जाखिनि दफा बे रोखोमै जोङो लाखिफिननो हागोन दिदोमै लाखिफिननो हागोन आरो खामानिखौ मावफुंनो हागोन जोंहा बे बिसास दं डेफिनेटलि मावफुंगोन बिथाङाबो जातिनि थाखाय सेन्टिमेन्ट दं हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट दं आरो बिथाङा मोनसे बिग्रायारि मोनसे संगठननिफ्राय फैदों जातिनि सेन्टिमेन्ट जातिनि खहा जेंना जेथोखौ सुस्रांनो होननानै फैदों
मोनसे एकर्डनि गेजेरजों सेन्ट्रेल एबसुआनो जा एनडिपिआनो जा इउबिपिअआनो जा बिथांनि प्रेजेन्सआव जादों बिथाङा सापर्ट गैयाब्लाबो इन प्रेजेन्ट दङ बिथाङा जों बिसास खालामो जे बिथाङा बे जेंना जेथोखौ सुस्रांगोन आरो बिथाङा खोथा होदों जाखिनि थाबोनाय सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिखौ जाखिनि आद्रा दं बिथाङा सुफुंगोन आरो जाखिनि मावनो गोनां इन्टारनेल माखासे हा हुनि जेंना दं गोबां जेंना जेथोखौ बिथाङा गोसो गोथारै सुफुंगोन जोंहा बिसास दं आरो बिथाङा मावगोनखौ रायजो राजाफोराबो क्लियारै दङ।